जोंनि एक्स एनडिएफबि फोरनि मुंख्लं आबसुनि मुंख्लं आरो बिएलटि फोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि न'खरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3 जौखोन्दोआवहाय सोसननाय जागोन। जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय मोनसे गोदान रुल लाबोदों, गोदान बाथ्रा बुंदों, गोदान डिसिसन लादों। नाथाय बिनि बेलायाव जों बुंनो नांगोन रायजोफोर 5 बोसोर सरकार सलायबाय, नाथाय एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय बा एक्स एनडिएफबि आदामोननि थाखाय हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा सासे एनडिएफबि आफादनि सासे दैदेनगिरि जानानै जोंनि एक्स एनडिएफबि आदामोननि थाखाय मा खामानि मावनो हाखो बिनि फिननायखौ होग्रो, बिनि उनावसो गोदान एजेन्डा लानाय बायदियै जों रायजो राजाफ्रा, जों पाब्लिकफ्रा भटखौ होगोन, नङा होनब्ला रायजोफोर? दिनै जोंहा हाग्रा बिफाननि EM जायखौ जोङो बुङो फेरेंगा बसुमतारी, नङा होनब्ला? बिथाङा मा बुंदों मिथिबायना? फैबाय थानाय 2025 मायथाइनिफ्रायसो एक्स एनडिएफबि फोरनि जे थालांनाय जे मोननो गोनां बेफोरखौ होनो रादाय होदों। जोंखौ जाम्बा बाहायदों, नङा होनब्ला? जों रायजो राजाफोरखौ जाम्बा बाहायदों, जोंनि एक्स एनडिएफबि आदामोनखौ जाम्बा बाहायदों नामा? गिबियाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मामोन जोंहा एक्स एनडिएफबि फोरनि जेंनाया सुस्रांनांगौ आरो एक्स एनडिएफबि फोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौ, एक्स एनडिएफबि फोरनि जे मोननांगौ बेखौहाय होफुंनांगौ आरो एक्स एनडिएफबि फोरखौहाय आर्मि मिलिटारि होन, पुलिस जब होन बेवहाय सोनायनि जोंहा गिबि एजेन्डामोन, नङा होनब्ला? दिनै एक्स एनडिएफबि आदामोननि जेंनाखौ सुस्राङालासिनो, एक्स एनडिएफबि फोरनि जे मोननांगौ बेखौ होआलासिनो 5 बोसोर सरकार ओरैनो सलायनानै जोबलांबाय। नाथाय दायो जोबनायनि उनावसो मा गोदान रादाय 2025 जेब्लानाखि सरकाराव फैफिनगोन अब्लासो एक्स एनडिएफबि आदामोननि जे मोननांगौ बेफोरखौ मोननो हागोन। बेबायदिजों जों रायजो राजाफोरखौ थगायनानै जेबो मुलाम्फा गैलिया। बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि एक्स एनडिएफबि आदामोनखौ दा थगायसै। जोंहा बावैसो साननैसोनि सिगां 10 बोसोरनिबो बारा एक्स एनडिएफबि आदामोना जोबथेसानबो उदां जादों। नंगौ, थिग बियो, जों बेखौ गनायदों। नाथाय बिथांमोननि न'खर सलायनायनि थाखाय मानो जेबो मोनसेबो अनसुंथाइ होनो हायासै जोंनि दानि बिटिसि सरकारा, नङा होनब्ला? बेसो कुइसन जानानै दंना, बेसो कुइसन जानानै दं। बिथांमोना जोंनि हारिखौ, बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय आखायाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा थानानै संग्राम खालामहैदोंमोन आरो बर' जाथिखौ रैखाथि होबोदोंमोन। आरो थामहिनबा जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारानो होन, डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारानो होन, बिथांमोनाबो साफा साफा एक्स एनडिएफबि बा गान्दा बर'मोन बायदि आदामोननि दैदेनगिरिमोन, नङा होनब्ला? दिनै गान्दा बर'मोन बायदिया सोरनि दैदेननायावमोन? हाग्रा बिफाननि फेरेंगा बसुमतारी सारमोननि दैदेननाय, थिननाय बिथोन बायदियैनो बिथांमोना जुजिनानै नांसोमनानै जे फेरेंगा बसुमतारी सारनि बुंनायखौ फेलें खालामाजासे मावफुंनानै बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारनि नोजोराव दायनिगिरि जानानै बिथांमोनखौ 10 बोसोरनि बारा जोबथेसालियाव जोबहैदों, नङा होनब्ला? आरो जोबहैनाय समाव बिथांमोना जेब्लानाखि जोबथेसालियाव जोबजादों आरो जोबथेसालियाव जोबजाबाय थानाय समावनो बिथांमोननि न'खरा सिलिंखार जादों। सोरनिबा बिमाया मुंख्लं जालांदों, सोरनिबा बिनानाव, सोरनिबा बिब'फ्रा मुंख्लं जालांदों आरो सोरनिबा असे बिसियानो दिनै नागारनानै गुबुनजों हाबा जाहैदों। दा बेबायदि न'खरखौ दिनै हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा दायो नैबे दिनैनि दिनाव, दिनैनि थारिखआव सरकाराव गैयाब्लाबो गावसोरनि पकेटाव जि रां दं, जि अनसुंथाइ होनांगौ बेखौ होनो नांगौ होननानै जों सानो, नङा होनब्ला? अब्लासो जों रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन। दा नोंथांमोनानो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रन्जित बसुमतारी सारा मा बुंदोंमोन। नोंथांमोना खोनासंग्रो। 2025 नि उनावसो जे एक्स एनडिएफबि फोरनि जे मोननांगौ जे जेंनाफोर बेखौ सुस्रांनायनि टारगेट होदों आरो बेखौ जों रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनायनो हाया। दा नोंथांमोना मा सानो बिनि बेलायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।